थ' गाइसमोन बरायलायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव थ' गासिखौबो वेलकाम आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायगोन होनना दा हाबानि भिडिअ हगारगोनबाबो हाबानि भिडिअआ लाब्रा सिस्टेमावसो जागोन आरोना दिनैनिया माने गोदानसो नालाय आङो लाजियो आरोना एसे माने अबेबा भइसफोरखौ खोनानो मोननाय नङा आं ओरैनो भइस टाइपिंसो खालामदों आरोना दा बिनि थाखाय गाज्रि मोनना गाइसमोन थ' बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनबा चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना लाइक शेयार कमेन्ट गासिखौबो गावसिलाजोबना हरबानो जाबाय आरो थ' बिदिबा सिगाङावनो मा बुङो बिराद माने बुहुद मिस्टेक खामानि मावबाय हेलौ गाइस जोङो दा थांनो नागिरगासिनो आरोना मोनसे माबायावहाय थांनो नागिरबाय जों दा ओंखाम जासिलायसिगोन अमा हारा अमा बोरमा हान्थु अरसिजोबसिगोन जोंखौ बरायनो मानसिफ्रा फैजोबखाजोबो आरो दा जों थांसिगोन गेटआव मा मा साजायदों बेखौ नायनानै लादो नोंथांमोनहा बे लाइटजों माबा केमेराखौ लाइटना खेबना ओरैनो जायो एन्ट्रि जों दा हाबबाय थौलै जों हाबबाय दायो ओरै गोजौआव बेफोरबायदि साजायनाय नुगोन आयु माथो सेन्देल दोननो जायगायानो गैया होननायसो जानोसै मोब्ला सिब्ला नै माथो डिजे बक्सखौ नुला मोनसेबो लामाखौ आन्दायबायना आंसो लामाखौ आन्दायखोना माखो थौलि थाब थाब फख्रियाव नालाय नों हगार लामाफ्रा सिथिं सिथा थालाबायो घन्टाफ्रा जोंना एक्टरा ओंखाम जानो जमगासिनो आरोना दा जों साहा लोंना लाग्रोनोसै बिनि उनावहाय ओंखाम जानो थांसै आरो जोंनो साहा होफैबाय आरोना सिख्लाफ्रा देन्जार मोजांखा सयथि बोरो साहाया आंनोलाय लाबो एसेल' होदै बारा बुरजा नङा बारा लोंनो हाया आं ओरैनोबा थ' गाइसमोन आङो डिजे दामनायखाय भइसखौ बन्द' खालामनानै भइस टाइपिं ओरैनो सोसनना होबाय आरोना थ' भिडिअआ मोजां जादोंबाबो भइस नै बियो जाबाय जिरायथ'नानै थाग्रा ओंखाम जाखांनानै दसे सम जिरायनो थाखाय बेफोरबायदि बानायना होनाय जादों आरो गोजौजोंहाय बेबायदि नुयो आरोना डिजाइना बेबायदि नै इगुलाला बोराय नंजानि साला सिख्लानि खाथियाव थांनानै सालोंबालै आखाइ मावजोबो बालनि जों जासिनो थांसै फैद' आसोलफोर जाग्रायाव माथो सोलायनायनि ओरै फुगाराखैनो हाग्ला हाग्लानि ओमफ्राय बोरै हाग्लाय गावहा थाबावदोंसो जोंहा न'आवनो जानो फैबाय आइसि दानो हाबजायालै आयै हाबाब डाइनिं हल फुगाराखैनो दाबो थाइफा मा ओंख्रि
ओंख्रिलै गाबायलै नों आंनाव बिथाङा मा खालामग्रा देरसुङा फैयाखै थ' Hello. Hello. Asal. जोंनि जाखावसिगोन नङा होमब्ला ना मा जादों बबे खनायाव जों ओंखाम जानो नागिरदों दाबो फैयाखै सफैयाखै जोंनि ओंखाम जानाया माबायदि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना बिथांनि सिंलोगो एसे बारा इसिलाबायना हरदो ओरै बिराद खालि आरोना बाजै हटेला जोंनि फैदो ओरैहाय बबेजों हादों थांगासिनो सालाम बजायाबा जायो थौ ओरै सोलाय लामाया थौ आखाइ फुगारनांनि बाव आखाइ फुगारनांगौ थौदो आखाइ फुगारनांगौ ओरै सोलाय लामाया बेजोंनो औ दे जामारबाय बेजोंनोलै लामाया फाग्ला आन्दायखो ना माखो जों दहायनि स्टेनाव मोनहैफिनसिगोन रा बास स्टपआव जामारसै होमबा दे म'सो फाग्ला बेजों ओरैसो थाबाय आरो सासेयाव फै थाबो एक्टर भिखारिया बोरो हो गय जाजागोनरा आसोला सिलचरनिफ्राय माला फैखो माला फैयालाय इसिबाव जाखो नोंलाय दाक्कु बस जाहोलाबो नायजों नों जों दायो हिन्जाव गोदान हौवा गोदानजोंहाय फट' खेबजानो थांसिगोन आरोना सोर सोर खेबजाफायो थाबाय थौ जोंना जाखावग्रा पार्टि टिमा नुबाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ माबायदि नायनो थांबावो जाखां लोंखाङै आरो जोङो हिन्जाव गोदानजोंहाय फट' खेबजालायनानै फैबावसिगोन आरोना दायो दा हनै सासे नाहरबाय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय लाजिनाय बायदि थाखायो माइरि आसोलाव बबेखौ खेबखोब्रा जायालै गाजाखासो आथिंखौल' खेबो माबा बिदिं बोरै जानांगौ जाखो दा नै बिथाङा हौवा गोदानखौ लोगो मोनबाय आरो हौवा गोदानजों फट' खेबजानो थांबाय आरो नै जोङो दा गोरोबफैदो एक्टर सोर बे फाग्लायाबो सोरनिखौ जोङो दायो न' फारसे थांफिनसिगोन आरोना दाखु नोंसोर दा फैदों जों दा थांसिगोन मबाइला लासै लबार जाबाय नामा ब्रा लबार जाबाय आङो थाफामांसै दाखु